हाग्रामा महिलारिया जेसेबांखि बुङाथों मानो बिथाङा दिनै सासे माने भेलिडिटि गैयै सासे बिदिनो नामावल' दिनै सासे बिपिएफ हान्जानि सासे दैदेनगिरि जानानै दङ। हाग्रामा महिलारि बिथाङा सासे फ्लप लिडार दिनैनि समाव बिथाङा जोंनि प्रमद बर' सारनि जिखिनि मावनाय दांनाय बेवहाय बिथाङा पात्ताखौनो मोनाखै होननानै जोङो रोखायै बुंनो हायो दिनैनि समाव। बिथाङा जेसेबांखि नाजा नैबे बाराव बिथाङा 2025नि जि सेप्तेम्बराव जानो गोनां इलेक्सन बेवहाय बिथाङा जिर' जागोन ना बे खाथां। हाग्रामा महिलारि गियाननि आंखाल बिथाङा दिनै नलेजनि बिथाङा गोनांथि जानानै फैदों। हाग्रामा महिलारिया जेसेबांखि बुङाथों मानो बिथाङा दिनै सासे माने भेलिडिटि गैयै सासे बिदिनो नामावल' दिनै सासे बिपिएफ हान्जानि सासे दैदेनगिरि जानानै दङ। दा बेनिखायनो बिथाङा जोंजों फैथों जोंजों बिथाङा प्रमान पत्र लानानै फैदों जे प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा दिनैनि समाव मा मावदों मा मावाखै फारफ्रोमनिफ्रायबो जोङो बिथांनो प्रुफ हिसाबै जोङो खुला खुलि बिथांनो जोङो फोरमान होनो हायो। एसे सिगाङाव जोंहा बुंलांबाय जोंनिनो सासे दैदेनगिरि बिथाङा जों जि जायगायाव दङ बेवहाय नै बावैसो सिगाङाव जोंहा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारनिफ्राय जोङो मोनसे 2.5 कोटि रांनि 50 लाख रांनि बेवहाय जों स्टेडियाम मोननो हाबाय। बिदिनो थांनाय साननैसो सिगाङाव जोंहा नैबे जोंनि समष्टिनिफ्रायनो मोनसे केसि डिग्री कलेजआ बेबो जोंहा प्रमद बर' दैदेननाय सारनि दैदेननायावनो बेबो प्रभिन्सियेलाइज जाबाय। आरो बेनि अनगायैबो जोंहा सिमलायाव मोनसे 1 कोटि रांनि सिनेमा हल बेया लुफुंजाबाय। आरो बेनि अनगायै गोबां आसनिफोर दिनै रायजो राजानि थाखाय दिनै प्रमद बर' सारा आसनिफोर लानानै खामानि मावदों। आरो बेफोर आसनिफोरखौ जोङो दिनै थारैनो बुंनो थाङोब्ला जों कख्लाबारि समष्टिनि रायजो राजाफोराबो दिनै मोननो हादों। दा बेनिखायनो आं बुंनो सानो हाग्रामा महिलारि बिथाङा सासे फ्लप लिडार दिनैनि समाव बिथाङा जोंनि प्रमद बर' सारनि जिखिनि मावनाय दांनाय बेवहाय बिथाङा पात्ताखौनो मोनाखै होननानै जोङो रोखायै बुंनो हायो दिनैनि समाव। बिथाङा जेसेबांखि नाजा नैबे बाराव बिथाङा 2025नि जि सेप्तेम्बराव जानो गोनां इलेक्सन बेवहाय बिथाङा जिर' जागोन ना बे खाथां बेखौ जों बुंनो हायो। बिथांनि बुंनाय बायदिब्ला जिहेतु क्लेम खालामदों जे बे समाव खामानि मावनोनो हायाखै बिथाङा फेलें जादों दुरबल नेता होननानै बाथ्राखौ बुंथिबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। जिहेतु माखासे माने जे जिखिनि खामानिफोर बा पावार बे पावारखौ दिसपुराव फानबाय आरो खोमालांगासिनो दं गोहोआ गोमालांगासिनो दं होननानै बाथ्राखौ बिथाङा क्लेम खालामबाय थायो। हाग्रामा महिलारि गियाननि आंखाल बिथाङा दिनै नलेजनि बिथाङा गोनांथि जानानै फैदों। दिनै मिडियाफोराव दिनै रोखा रोखायै बुंबाय थादों दिनै जेलाव थानाय माखासे एनडिएफबि लिडार्सफोराबो दिनै जोंहा गबोबाय। दिनै माखासेया दिनै बावैसो सिगां बेलाव फैबाय। आरो बेनि अनगायैबो जोंहा दिनै बिथाङा बुंदोंमोन मोनसे समाव जे बिटिआर एकर्डआ मोनसे माने दावदै गला बायदि एकर्ड होननानै बिथाङा बुंदोंमोन। नाथाय बावैसो सिगां जोंहा सानजानि जिखिनि पार्ट खमैब्लाबो 80टा गामिया जोंहा बिटिआरआव दिनै सोसनजाबाय। दा बिनि थाखाय रायजोफ्रा बेसेबां खुसि दिनै जोंनि रावा आसाम एसेम्ब्लियाव रोखा रोखा एसेम्ब्लिनि दरखङाव दिनै बेवहाय हांखोजों बर' देबनागिरि हांखोजों दिनै रोखा रोखा लिरना दङ। आरो बेनि अनगायैबो बिथाङा माखासे पावारनि खोथा बुंबाय थादों बिथाङा नुगोना नुवाखै दिनै जों बेनिखायनो बुंनो सानो जे जोंनि गोहोखौ बे एकर्डनि गेजेरजों गोबां बारायहोनानैसो लाबोदों होननानै जों गोख्रोङै बुंनो हायो।